लोगोफोर बयनिसिमबो खुलुमबाय। आं दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय खख्लिंजों नाजों संनाय। नायलांबाय थादो। नै आङो बेखौ कुकाराव रुग्रोनोसै। खख्लिंखौ कुकाराव रुग्रोनोसै। दै होबाय। दानिया संख्रि होनोसै। सामसनै एसे होदो, खोबदो। दानिया गेसखौ अन खालामदो। दाना होदो गेसाव। बेखौ 8 बार 9 बारसो गाबहोदो। दाना नै नाखौ सुनानै लाखाबाय। दाना संख्रि होनोसै। संख्रि होबाय। सामसनै एसे होदो, एसे नांनाय बायदि नायाव हाबनांगौ। आरो नै हालदै होनोसै। हालदै सामससे होदो। होबाय हालदै। दाना मोजाङै लगायदो। मोजाङै लगायनांगौ नायाव नांजासे। दोनथ'बाय। दानिया साराय जानबाय। ना एवनोबा सारायखौ मोजाङै गुदुं खालामनांगौ, गुदुं खालामथारनांगौ। आरो नै बेसरनि थाव होबाय। बेसरनि थाव। दाना ना होनोसै। मोजाङै दुंबाय साराया। एवनोसै दानिया ना होनोसै। ना होबाय। नाखौ एवोबा बारा फ्राय खालामनाङा। ओंख्रियाव होनायखौ एसे खम एवनांगौ, नङाबा रस ओंखारा। ना एवनाया जाबाय। एवखांजोब्बाय। दानिया कुकारखौ खेवदो। दाना साग्लिनोसै। नै जोंना दालि खाथाया। साग्लिदो। मोजां साग्लिथार। गेब्लेजासे साग्लि। साखांबाय। दानिया नै दै होनोसै। दै गुदुंसो होनांगौ रुनायाव। जिखुनु जाया रुनायावनो, दालियाव जा सबायाव जा दै गुदुंखौसो होनांगौ, होमबासो मोजां। साग्लिबावदो एसे। जाबाय दानिया। नै जाबाय। आराम रुइथारबाय। दानिया थाव सेरनोसै, बेसरनि थाव। आंना ओंख्रि जहलफोरखौ थौआवसो मोजां मोनो। आं ओंखायनो थौआवसो सेरो। थौआव साबसिन रस ओंखारो। सामब्राम होनोसै दाना। सामब्राम होबाय। सामब्राम होबाय, एरदो। बानलुबो होबाय। थाइबासो होदों जहलाव। मोजाङै एरदो। बारा थाव होनो नाङा। सामब्राम बानलुखौ जारेरे जालायनाय एवदो। दानिया खख्लिंखौ होसनदो। होसनबाय। एरदो एसे। एसे दै होबावदो नोंसिनि थोनायखौ नायनानै। खोबथ'बाय।
गोदौहोदो गोदौबाय दानिया हालदै होदो सामससे नांनायखौ नायनानै बबेबा हालदैया नाङा खोबथ'दो एरगोरनो नाङा खोबथ'ग्रोदो दानिया गोदौबाय मोजाङै दानिया ना होनोसै ना होदो होसनजोब्बाय एसे एरदो थालायाव गोदोयो एरबाय दाना 15 मिनिटसो खोबदो 15 मिनिट जाबाय एसे एरगोरबाय दानिया मस्ला मस्लि होनोसै नैबे जिरा गुन्दै नैबे दुन्दिया गुन्दै दुन्दिया गुन्दै होबाय नैबे सामब्राम गुफुर देनाय होनोसै सामब्राम गुफुर देनाय एरदो एसे आवलायना होदो आवलायदो दानिया 10 मिनिटसो खोबबावदो मोजां रस ओंखारनायनि नायाव हाबनायनि खोबदो जाबाय दाना 10 मिनिट जाबाय नैबे मेगि मस्ला होयोबा ओंख्रिया बिराद टेस्ट जायो गोथाव जाथारो बेखौ मोननोसैबासो होनांगौ दसे दोननांगौ आरो होखांनानै दानिया सामब्राम बिलाइ होनोसै एसे एरग्रोदो सामब्राम बिलाइ होबाय दानिया दुन्दिया होबाय दुन्दिया एसे एरदो खांनोसैबासो होखानांगौ दुन्दियाखौ मोनब्रेयो नङाब्ला साखिनोसै दानिया सामसआवसो साखियो आङो बिराद गोथाव जाबाय टेस्ट जाबाय ओंख्रियाथ' मोनबायानो संनोथ' बयबो रोंखागौ गाव गावबागाव आइडियाजों सङो आंनि खख्लिं जोंनाजों संनायखौ मोजां मोनोब्ला सोलोंदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो